सिख्लाफोराल' रिल बानायनो हायो नामा? जों बुरिफ्राबो गोहो दङ। फार्स्टआवथ' पाब्लिकफोरा बुंदोंमोन कनजिताया गाज्रि आरो दैदेनाबो गाज्रि बेफोरबायदि बुंदोंमोन। ओमफ्राय उनाव कनजितानि हौवाखौ सापर्ट खालामदोंमोन गोबां मानसियानो। ओमफ्राय थाङै थुङै मा जाखो काहिनी? थाङै थुङै मा जाखो? जाम्बाखौ सोरखौ बानायखो? जाम्बाया सोर जाखो? जाम्बायाथ' जोंसो जाबायलै। जाम्बायाथ' जोंसो जाबाय। खुलुमबाय। कनजिता बर' दैदेन ओमफ्रायो बिसोरनि बागै मैदोम बिसोरनि बागै मोनसे गरम भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा रामा बिथाङा। नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासे नाय नङाबा बुजिनाय नङा मा गरम भिडिअ जाखो, मा लानानै फैखो, मा बिबुंथि होखो रामाया कनजितानि बागै गाज्रि बिबुंथि होदो ना मोजां बिबुंथि होदो नोंथांमोना बेनिखायनो फुल भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजि मोनगोन। आरो जायफोरा चेनेलाव गोदान नैखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बे चेनेलखौ दासिम नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायाखै बेनिखायनो थाबैनो 20K साबस्क्राइब खालामना होथारदो। 15 ना 16 ना 17 जानो थांगासिनो आरोना बेनि खाथियाव सामथिं। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। मा बुंनो गोसो कनजितानिथ' जेबो दावराव गैला, माने हौवा हिन्जाव मिलायफिनबाय, जोंबो बुंनांगौ जेबो खोथा गैला। दा बे ब्रादारनिखौ आपडेट हिसाबै लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय आरोना। आपडेट हिसाबै होबाय आं भिडिअखौ। दा नायदो, बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोलायबाय। दे नायग्रोना ला। कन्ट्रोवर्सीखौ सोर क्रिएट खालायदों? कन्ट्रोवर्सीखौ सोर क्रिएट खालायदों? मालाय बिसोर पलि गेमिं खालायो ना फ्रि प्लान खालायो, जोंहा बुंनो सोर? मा दरखार दं गुबुननि संसाराव हाबनानै गुबुननि खोन्थाखौ रायलायनो, गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायलाबायनो? मा गोरोज गोलैदों? वेलकाम टू माय यूट्यूब चैनल रामा औवारी एंड फेसबुक पेज रामा औवारी। तो होमबा आं दिनै सोरनि खोन्थाखौ रायलायगोन नोंथांमोनाथ' मिथिखादों ना? कनजिता दैदेन आरो दैदेननि हिन्जाव आरो कनजितानि हौवा। ससियेल मिडियायाव दा ट्रेन्डिंआव सोलिबाय थानाय किसुमान कन्ट्रोवर्सीफोरा बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया जों जाम्बा जों जागासिनो दङ। बिसोर जाम्बा नङा, बिसोर सियान। बिसोरो सियानखायनो दिनैसिमबो बेफोरबायदि खालायनानै जौगागासिनो दङ। गेजेर खन्दआव माबा मोनसे जानानै थांदोंमोन आरो गेजेर खन्दआव आरो माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन, बेयाव रायजोफोरा सापर्ट खालायदों, आं बेखौ एक्सेप्ट खालायदों आरोना। नाथाय बिनि उनाव बिसोरनि खोन्थाफोरखौ लानानै बिसोरनि किसुमान न'नि जिथु परिस्थिति, जिथु माने दा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं काहिनिफोरा, बेफोरखौ लानानै जों किसुमान बुहुत जोंनि गेजेरावनो एकदमबारे दावराव दावसि आरोना। मानो खालायनांगौ, मानो जानांगौ, मानसिफ्रानो गाज्रिखा, बिबोखौबो गाज्रि होनो, बिखौबो गाज्रि होनो। आरे नोंसोर फार्स्टआवनो मिथिनांगौमोन। नोंसोर बे खोन्थाखौ जों बे खोन्थाखौ ना आं बारे बारे बुंबाय थायो दे, आं सम सम बुंबाय थायो। किसुमान इउटुबारफोरनि खोन्थाखौ आं सम सम बुंबाय थायो। मानो बुंनांगौ जायोना? आं किसुमान खोन्थाफोरखौ आंबो मोजाङै मिथियो, किसुमान खोन्थाफोरखौ ना आंबो मोजाङै मिथियो मानो थाखाय बिसोर बेफोरबायदि खालायो। खोनासं, दा बिसोरो दाथ' नोंथांमोना रुबुरु नोंसोरनि मोखाङाव दा मोगा मोगि जाना दं काहिनिया, नंगौना नङा? दा नोंथांमोननि मेगन सिगाङाव दा रुबुरु मोखांजों मोखाङाव बे काहिनिया जागासिनो दं। बिसोरनो खालायगासिनो दं काहिनिखौ। बिसोरनो खालायगासिनो दङ। फार्स्टआवथ' पाब्लिकफोरा बुंदोंमोन कनजिताया गाज्रि आरो दैदेनाबो गाज्रि बेफोरबायदि बुंदोंमोन। ओमफ्राय उनाव कनजितानि हौवाखौ सापर्ट खालायदोंमोन गोबां मानसियानो। ओमफ्राय थाङै थुङै मा जाखो काहिनी? थाङै थुङै मा जाखो? जाम्बाखौ सोरखौ बानायखो? जाम्बाया सोर जाखो? जाम्बायाथ' जोंसो जाबायलै। जाम्बायाथ' जोंसो जाबाय। जों बै समावनो मिथिनांगौमोन जेब्ला बिसोरनि न'खरनिफ्राय मोनसे मा भाइरेल जादों, मा होनो कल रेकर्डिं भाइरेल जादों। बिसोरनि न'खरनि खोन्थाखौ कनजितामोननि न'खरनि खोन्थाखौ लानानै थारमाने मोनसे कल रेकर्डिं माने भाइरेल जादों।
बै समावनो जोङो मिथिनांगौमोन जे बिसोरनि माबा मोनसे प्रि प्लान दं प्रि प्लान बेखौ बुङो प्रि प्लान प्रि प्लान क्रिएटेड स्टोरी क्रिएटेड स्टोरी प्रि प्लान जेरै पलिटिशियानफोरा पलिगेमिं खालायोना पलिटिक्सआव जेरै पलिटिक्सआव जेरै पलिगेमिं खालायोना थिग बेफोरबायदिनो किसुमान जोंनि मानसिफोरा जेरै फिल्मफोराव जायोना जेरै फिल्मफोराव राइटार थायो डिरेक्टर थायो एक्टर थायो एक्ट्रेस थायो थिग बेफोरबायदि बिसोरनि दा काहिनिया दै बिसोरनि काहिनिया मोनसे फिल्म बायदिसो बुंनानै थाङोबा मोनसे फिल्मानो आरो नाथाय बे फिल्मनि गुटे समस्त राइटार डिरेक्टर एक्टर एक्ट्रेस विलन साफा बिसोरनो क्रिएट खालायनाय बेफोरखौ बिसोरनो क्रिएट खालायनाय पाब्लिकखौ थारमाने जोंनि पाब्लिकखौ मिथिखायो जे जोंनि पाब्लिकआ एसे इमोसनेल होननानै जोंनि मानसिया एसे सोरनिबा न'खरावनो माबा मोनसे जायोबा एसे इमोसन जायो जोङो इमोसन जानानै सोरबा मा खालायो मोजां गाज्रि कमेन्ट हरो जाहा था शेयार खालायलाबायो जाहा था लिरहरो जाहा था भिउस होलाबायो दा बेफोराव सोरनि लस जादों दा बेफोरखौ नायनो थाङोबा सोरनि लसआ जोंनिसो जों बायदि जाम्बा पाब्लिकनि लस बिसोरनि जेबो लस नङा आरो जोंनि पाब्लिकनि गेजेरावबो ओरैबायदि गोरों मानसिफोर दङ बे गोरों मानसिफोरा किसुमान खोथाफोरखौ मिथियो बेखायनो जाहा था खोथाफोरखौ बुङा नाथाय जों जाम्बा मानसिफोरा बांसिन बेफोरबायदिखौ जों गुरुत्त होयो जिबायदियाव जों गुरुत्त मालाबाबो होनाङा दाल' नङा सिगांनिफ्रायनो मोनगासिनो दं बेफोरबायदि काहिनिफोरखौ दाल' नङा सिगांनिफ्रायनो गोबां मोनगासिनो दङ एनिथिं एमजेखौबो आं बुंदोंमोन एनिथिं एमजेनि सायाव भिडिअ लाबोनायखौबो नोंथांमोना गोबाङानो नायदों बा नायाखैबो बुंजायो आरोना आं बै समनिफ्राय बुंदों जुदि बिसोरनि गेजेराव जुदि इफोरबायदि जामारथारदोंबा जोङो एसे साननानै नायग्रोनि एसे बिजिरनानै नायग्रोनि आरो जुदि बिसोर इफोरबायदि खालायनो गोसो गैयामोनबा गावसोरनि न'खरनि किसुमान खोन्थाफोरखौ गावसोरनि जितु न'खरनि प्राइभेसि खोन्थाफोर जितु माने प्राइभेसि बेखौ मालाबाबो पाब्लिश खालाया बिसोरो जेरै जोंनि न'खराव दावराव दावसि जाबा जोङो मालाबाबो पाब्लिश खालाया थिग बेफोरबायदिनो बिसोरनि न'खरावबो जुदि एकदम अरिजिनेलि जुदि बेबायदि दावराव दावसि जामारदोंबा बिसोर मालाबाबो पाब्लिश खालायनाय नङा मिथिबाय बिसोरो जोंनि पाब्लिकखौ बेफोरबायदि खालायनो थाखायनो गुलाय गुजायनो थारमाने बेफोरबायदिनि थाखायनो बेफोरबायदि खालायनानै भिउस लाबोनो थाखायनो बैफोरबायदि ड्रामा क्रिएट खालामदों आरोना बेफोर मोनसे ड्रामा माने नाटक प्रि प्लेनिं गेम होनगोन पलिगेमिं होनगोन क्रिएटेड स्टोरी होनगोन नोंथांमोना बबेखौ बुजियो आरो दा बेफोरजों थारमाने लसआ सोरनि आरो फायदाया सोरनि लसआ सोरनि लाबा सोरनि दा जों पाब्लिकनिसो लसआ सोरनि पाब्लिकनिसो बिसोरनिथ' नङा मालाय बिसोरथ' मालाय भिउसनिफ्राय भिउसनिफ्राय बिसोर आर्निं खालायगासिनो दङ रेभिनिउ आर्निं खालायगासिनो दं बिसोरो रेभिनिउ जेनेरेट खालायगासिनो दं बेफोरबायदि खालाय बिसोरो रेभिनिउ जेनेरेट खालायगासिनो दङ बे रेभिनिउ जेनेरेट खालायनायजों बिसोरो गावसोरनि साननायफोरखौ पुरन खालायगासिनो दङ जितु माने बिसोरनि माने साननाय जितु माने बिसोरनि हबि जाहाथे बिसोरनि हप बेफोरखौ बिसोरो दा फिलआप खालायगासिनो दङ बेफोरखौ थारमाने बिसोरो पुरन खालायगासिनो दङ आरोना बेफोरखौ लागासिनो दङ बिसोर गोसो मथे बेफोरजोंनो खालायगासिनो दङ होमबा दा साननानै नाय लसआ सोरनि बेनिखायनो जों सब प्रत्येक माबाखौनो ना इउटुबारफोरनि प्रत्येकटु जोङो खोन्थाफोरखौनो जे जों लानांगौ बा नंमारथारगौ बेखौ जों साननाङा एसे सानग्रोनानै नायनांगौ एसे गोबाव सम लाग्रोनांगौ थाबनो ओरैनो इमोसन जाबा जाया जों ओरैनो जाहा था ओरैनो कमेन्ट पास खालायबा जाया अधिकारा बयहाबो दङ बुंनायनि अधिकार दङ कमेन्ट होनायनि अधिकार दङ नाथाय एसे सानग्रोनायलाय जों गावजों गावनो मानो बेफोरबायदि जालायबाय थायो जोंनाबोथ' एसे साननो हानाय दंना बयहाबोथ' साननो हानाय दङ साननो हानाय बुजिनो हानाय दङ जोंना जेरै साननो हानाय थानानैबो साननो हनो हानाय थानानैबो जोङो दिनैसिमबो बेफोरबायदि मानो गोदोसोनानै थानायफोरबायदि मानो बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो बुंनांगौ खोथा गैखाला रामा ब्रादाराबो थिगखौनो बुंदों दा हौवा हिन्जाव मिलायफिनबाय जोंहा बुंनांगौ खोथा गैया मानो होनबा मानसिया मोजां खामानि मावनायखौबो मेगन देरो गाज्रि खामानि मावनायखौथ' रायखामाखायो
बे खाटांखा 100%। दा बेनिखायनो कनजिता सिस्टार मोनाल' नङा, सोरबाफोर माबा मोनसे खामानियाव साक्सेस जानो लुबैदोंब्ला मानसिनि मिनि जाजानायखौ आरो मानसिनि बुंजानायखौ सहायनो हानांगोन, बिखा रोजा जानांगोन, अब्लासो नोङो साक्सेसफुल जानो हागोन। सोरबा मेगन जेरै देरबाय थागोन, सोरबा रायबाय थागोन, नों नोंनि खामानिखौ मेगन मिसिबनानै मावबाय था, अब्लानो नोंनि खामानिया साक्सेस जागोन। दा जेरै कनजिता सिस्टारा मोजां रिल्स बानायो, गाज्रि रिल्स बानायो, बेखौथ' मेगन होखागोन। दा ट्रेन्डिं हिसाबै मानसिफोरा गाज्रि बुंगोन, सोरबा मोजां बुंगोन। दा कनजिताया ज्राब गारनानै दोनबाथ' थाइसेबो इनकाम खालामनो हानाय नङा। बेनिखायनो कनजिता सिस्टारा गाज्रि रिल्स बानायालासिनो मोजांथि थांबाय था। नोंथांखौ सोरबा गाज्रि मोनो, नोंथांखौ सोरबा मोजां मोनो, बेफोरखौ जेबो तालाब लानाङा, खामानिखौ मावलांबाय था, थिग बेफोरबायदि आरोना। अब्ला बेनोसै रामा ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय, आं बुंलायनांगौ खोथा गैया, रावखौबो रायनायबो गैया आङो, रावखौबो बांद्राय बाख्नायाबो रावखौबो रायखांनायाबो, आंना थाल्ला थुल्ला बेनोखा। दा बेनोसै भिडिअआ फोजोबनाय जाबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, नैबे चेनेलखौ नोंथांमोना मानो सापर्ट खालामाखै दाबो, थिग बेफोरबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालाम, थाबैनो 20K साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना। लेट आपडेट फैबाय थादो, फैगोन, कन्टिनिउ फैगोन, नै चेनेलावबो कन्टिनिउ खालामसिगोन आङो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आरोना। दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। फेसबुक मोनसे पेज खुलिदो, गाबोन समनि आं नोंथांमोननो खबर होगोन आरोना, आं कमिउनिटियाव पस्ट खालामनो हागोन। अके, बाय बाय।